যে সার্ভিক্স প্লাস নিনরক নুকনা ই ডিস্ট্রিক্ট ত্রিপুরা .com মানে बाबा हाइके मैरिज सार्टिफिकेट ST PRTC रक एप्लाइ खालायनाय हिनैनो रक नुखना ओमफ्राय कायसा इउटुब चेनेल जेटा एग्जाम शर्ट गाइड हिनै अ जागा रोखा ओमफ्राय आं आबनो फलो खालायनाय आइडि पासवार्ड बेबाक सनामका ओमफ्राय अ जागाव जेटा एप्लाइ खालायजाकनायनि बागै अ जागाव तामो फिल खालायनो नाङाबो नोंनो किसा इनफरमेशन बेनाय थै आं नेक्स्ट भिडियो दाकिन तुई फाइ दङ तामनि हिंके अ जागाव आपलोड द खालायनो नांगौ डकुमेन्ट द म मेरिज सार्टिफिकेट बो बाहायके सनामनाय अ जागाव एप्लिकेशन नि बुमुं सिगां सानग्राव फार्स्ट नेम लास्ट नेम गार्जियन नि बुमुं रिलेशन आ गार्जियन बेताम खलाय ओमफ्राय एप्लिकेशन मेरिज स्टेटास ओमफ्राय ते एप्लिकेशन कास्ट माने बो एससी दा ना एससी या बाहाय एप्लिकेशन रिलीजियन तामो बो हिंदू दा क्रिश्चियन दा ओमफ्राय बिनि आधार कार्ड नम्बर अबखाय जेटा एप्लिकेशन खायो आ बरक माने चलानि नांनाय ओमफ्राय बिनि एड्रेस नांनाय ते बिनि फटो नांनाय ओमफ्राय आबो नियागलो ओमफ्राय जागाव एप्लिकेशन नि कन्टाक्ट ते बिनि मोबाइल नम्बर एबा इमेल नम्बर नांनाय सार्विस स्पेसिफिक इनफरमेशन अ जागाव हंकाकाय स्टेटस ऑफ एप्लिकेशन एट द टाइम मैरिज माने बुफुरु कायखा काय माने डेट बुफुरु आबरक बेबाग नांनाय ते ब जागाना हैता कायजाक फैका ओमफ्राय एप्लिकेशन ते आबोनि बुमानि बुमुं ते गार्जियन नि बुमुं मासैनाय ओमफ्राय आबो हायके न एप्लिकेशन नि अकुपेशन तामो आबो हायरक मासैनाय ओमफ्राय ते कपल माने कनै बिहिक बसायके फटो माने अपलोड मा खायनाय ओमफ्राय आबो हायके न एप्लिकेशन नि सिग्नेचर थाम इम्प्रेशन माने ब्रकनि थाम इम्प्रेशन माने टिप मारनाय टिब्रिवै कैसा एप्लिकेशन और अपलोड मा खालायनाय ओमफ्राय पार्टनार डिटेल्स पार्टनार माने निनि लगिसं माने बोरैनि आमाहाय बोरैनि आ जागाव बिनि बुमुरक सैनाय बिनि फटो अपलोड मा खालायनाय सिग्नेचर ग्रुवैनाय थाम इम्प्रेशन बुजिका ओमफ्राय आबो हायके न विटनेस डिटेल्स माने साखी खरक नि मा तंनाय बंनि मोबाइल नम्बर ते एड्रेस बो नांनाय ओमफ्राय अ जागा एलिजिबिलिटी अ जागा डू यू सिटीजनशिप सर्टिफिकेट और परमानेंट रेसिडेंट ऑफ त्रिपुरा आबनो PRTC नि अ जागा प्रूफ मारनाय आबो तत तंनि yes के yes नो खायनो मारनाय अ जागा सोंगो डू यू हैव एनी फोटो आइडेंटिटी प्रूफ नि आइडेंटिटी प्रूफ फोटो तत तंग के तंग खाय तंगरेदि डू यू हैव एनी मैरिज प्रूफ कायजक माने प्रूफ द तंग तंग करी नो खायनो yes के yes रुवे मा पाइनाय इनका वाहे के न अ जागा दोस ब्राइड ग्रूम हैव एस प्रूफ सर्टिफिकेट टोर तंग आमा हायरक तंग खाय तंगरेदि करी जत फिल खायपे मन यागला हंके तलावन रक नुखना वाट वेरिफिकेशन अ जागाव म कुट न अ बक्स रुइनाय अ जागा सबमिट खालायका हंखायनो निमो एप्लिकेशन तामनानै सक्सेसफुल लुङै थानाय इनके आ जागाव एक्नॉलेजमेंट नंबर मानाय आ एक्नॉलेजमेंट नंबर न तलाङै थानाय नों DM बा DCM नि ऑफिस बा SDM नि ऑफिस नों मा थांनाय इनके तिनि नि बागे मसुक न हंके आं नरनो पूरा पूरी खलाइबो नरनो फुनुकनाय नेक्स्ट वीडियो जस्ट नरनो आं मचानो बैरिखा मैरिज सर्टिफिकेट खलायनानै हंके तामो बाबा हायके खलायनाय हंके थाम इम्प्रेशन नि एप्लिकेशन बाबा हायके खलायनाय आबोतिरक मा जतन नang साइरिका हंकै थाम इम्प्रेशन नि जेटा एप्लिकेशन बमा सियो इनका जागाव निनि साखी रक मारो ता इंग्लिश बाय सी आरो तलावखे चला बरैनि थाम इम्प्रेशन रुइनाय अपलोड मा खलायो आबा हायता हंके अबंका मैरिज सर्टिफिकेट बबा हायके खलाय अबंका सर्विक्स प्लस माने e-district.tripura.government.in खलाय मानोता अबा हाय हंके जागाव एप्लिकेशन सर्विस गोबांमा नों एप्लाइ खायनायनि बागै अरवा तंगता भिउ अल किल खायगांगाय अ जागाव गोबांमा नों नुगानो जेता तामो एप्लाइ खालायमान अ जागाव गोबांमा सर्विस दङ जेमन ST PRTC रक बेबाग न खालायमानो बार्थ सर्टिफिकेट दक नेक्स्ट भिडियो मालाय फैनाय जतन हामबाय।